जों जलागाव गामिनि रायजोफोर बे जोंहा आबादनि फोथाराव मोनसे खुरखावनाय दंग जानानै दङ बेनि थाखाय जों आबाद मावनो जोंहा जोबोद उसुबिदा जादों आरो जों बिनि थाखाय जाला रेन्ज अफिसाव सयेल कनजारभेशन अफिसाव जोङो गांसे एप्लिकेसन हैदों बेनिफ्राय जोङो मुसलपुरनि सयेल कनजारभेशन अफिसावबो हैदों एप्लिकेसन दा जोंहा रायजोफोरा जोबोद उसुबिदा जानायलाय जोङो सारमोनखौ जों खावलायदों दा जोंबो बेखौ बे दंग'नि गेटखौ जोंनो जाहाथे फार्स्ट लिस्टआवनो बनायनानै होयो अब्ला जोंनि जलागाव गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना गोजोनगोन आरो जोंनि आबाद फोथारा मोजां जागोन जों बेखौ आसा खालामदों मोनथिदों 2021-22 मायथाइनि रिकमेन्डेड बाय मिनिस्ट्रि बे लिस्टआव जोंनि बे खामानि ओंखारदों होननानै जों मोनथिदों बेखायनो इउजि सारा बे जोंनि गासै बे रायजोनि लुबैनायखौ जेन सुफुंनानै होयो जों बेखौ आसा खालामदों बेवहाय जोंहा गेट जायोब्लाथाय जोंनि बहुदथा गामिनि आबाद फोथारा माने मोजां जागोन बेनिखायनो जों इउजि सारखौ जों खावलायदों बेखौ जोंनो जोंनि गासै रायजोनि मोजांनि थाखाय लुफुंना होगोन होनना जों आसा खालामदों जोङो मिजिंथिदों जोंहा इउजि सारा बे खामानिखौ एक्टिभ फार्स्ट लिस्टआवनो सोना होथारनांगौ जों बेखौ हास्थायदों बे खामानिया जानाय लोगो लोगो जोंनि सोरगिदिं गामि थानाय दरब्रै गामि बे गामिनि आबाद फोथारा जोबोद मोजां जागोन दा जों बेनिखायनो इउजि सारखौ नोंथांखौ जों गले गले खावलायदों जोंनि बे खामानिखौ 2021-22नि फार्स्ट लिस्टआवनो सोना होनानै खामानिखौ जाफुंसार होगोन होननानै जों सानैसिम गले गले खावलायदों जोंहा इउजि सारा बे खामानिखौ एक्टिभ फार्स्ट लिस्टआवनो सोना होथारनांगौ जों बेखौ हास्थायदों बे खामानिया जानाय लोगो लोगो जोंनि सोरगिदिं गामि थानाय दरब्रै गामि बे गामिनि आबाद फोथारा जोबोद मोजां जागोन दा जों बेनिखायनो इउजि सारखौ नोंथांखौ जों गले गले खावलायदों जोंनि बे खामानिखौ 2021-22नि फार्स्ट लिस्टआवनो सोना होनानै खामानिखौ जाफुंसार होगोन होननानै जों सानैसिम गले गले खावलायदों